कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेज फरायसा गौतमनि बिसायख'थिया थांनाय सानखालि गाहामैनो जानानै थांबाय। कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेज फरायसा गौतमनि बिसायख'थियावनो जीएस महरै देरहानो हायो रुबुल बसुमतारी, एजिस महरै समायना दैमारि, आउटडोर गेम्सनि सेक्रेटारि महरै मिजिं बसुमतारीया देरहासार जानो हायो। बुंनांगोन दि देरहासार जानो साफ्रोमबो बिजाथिफ्रा केबिआर कलेज एबा कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेजनि दालाइसा एबसुजों मदद होनायमोन। बेबादिनो कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेजनि फरायसा गौतमनि बिसायख'थियाव रुबुल बसुमतारीया जीएसनि मासियाव 12 फारागथिनि भटआव देरहासार जानो हायो। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सीआईटीआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।